Hello friends, आं मुन्टु बसुमतारी दिनै आङो बे भिडियोआव हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि आङो रिलेशन्स एन्ड फांसन चेप्टारखौ डिसकास खालामगोन आरो आङो बे भिडियोआव आङो फांसननि सोमोन्दै आङो डिसकास खालामा आं मा खालामगोन रिलेशनखौ आन्था डिसकास खालामगोन स' बे भिडियोआ एसे गोलाव जागोन बेखायनो आङो रिलेशनखौ आन्था डिसकास खालामगोन स' रिलेशना मा जिनिस एसे नायनि जों सानफ्रोमबोनि जिउआव रिलेशना मा जिनिस बेखौ जोङो एसे मिन्थिखायो जेरैबायदि जोंहा मा जायो बिदा बिनानाव बिदा फंबाय बा बिमा फिसाज्ला बिफा फिसाज्ला बा हमना ला टिचार स्टुडेन्ट न बेफोरबायदि जोंहा गोबां रिलेशन दङ स' बेफोरबायदि रिलेशनानो जाबाय जोंनिया मा रिलेशन मेथ्सआवबो बिदिनो रिलेशन एके सेम स' जोङो रिलेशन मेथ्सआव जुदि जों रिलेशन बानायनांगौब्ला जों मा खालामनांगोन सेट नांगौ जोंनो मोनसे सेट अके सेट माने जोंनिया मा जागोन जोङो फार्स्ट सेटआव जों मोनबोखाबाय सेट माने मा स' जास्ट आं मोनसे मा एग्जाम्पल लागोन सेट ए आ मोनसे सेट दं नालाय बेयाव जों मा दङ न 1 2 3 मोनथाम नाम्बार गोनां जों मा लागोन मोनसे सेट लागोन रिलेशन जानांगौब्ला सेट थाथारनांगोन अके स' सेकेन्डआव जोंना मा जागोन आरो जों मोनसे हमना लाबाय मोननै सेट नांगोन मोनसेल' सेटबा जों बोरै रिलेशन जानो मोनसे सेट जायोब्लाबो जोङो मोनसेखौनो जोङो मोननै लिरनो नांगोन अके आं हमना ला साबाय साप'ज आं मोनसे सेट लाबावबाय बि सेटआव जोंना मा दङ न 4 आरो 5 अनजिमा दङ बेफोरो मा एलिमेन्ट्स दङ बेवहाय ए आव दङ 1 2 3 एलिमेन्ट्स आरो बि आव दङ 4 5 एलिमेन्ट्स जेनेबा जोङो बे मोननै सेटनिफ्राय जुदि जों मा रिलेशन जुदि बानायनांगौब्ला जों मा खालामनांगौ कार्टेशियान प्रडाक्टखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगौ स' कार्टेशियान प्रडाक्टआ मा कार्टेशियान प्रडाक्टआ जाबाय मा ए आरो बि खौ जोङो सानजाबना होनांगौ थामहिनबा ए क्रस बि खालामनांगौ खालामोब्ला जोंनिया मा जायो बेनि कार्टेशियान प्रडाक्टआ जाबाय मा नैफोर एलिमेन्ट्सफोरनि जों मा अर्डार्ड पेयार थामहिनबा बेनिफ्राय बेनि अनजिमाखौ जों लानांगौ थामहिनबा 1 आरो 4 बेफोरखौ जों मा बुङो अर्डार्ड पेयार होनना बुंनाय जायो स' बे अर्डार्ड पेयारफोरखौ जों मा खालामो लिरना लानांगौ स' 1 4 जाबाय 1 5 आरो 2 4 2 4 2 5 आरो 3 4 आरो 3 5 स' जोंना नैबे मानो जोंना मोनसे मा जागोन बेयो कार्टेशियान प्रडाक्ट थामहिनबा बे कार्टेशियान प्रडाक्टनि जोंना मा जागोन साबसेट जागोन रिलेशना जेनेबा रिलेशना मा जागोन जोंनिया रिलेशना जाबाय मानो कार्टेशियान प्रडाक्टनि साबसेट थामहिनबा बेनो मोनसे रिलेशन जानो हागौ अके स' बेनो रिलेशन जानो हागौ मोनसे जोंनिया बेखायनो बेवहाय मा बुंदों आर इज ए साबसेट अफ मानो ए क्रस बि कार्टेशियान प्रडाक्टनि साबसेट माने आर रिलेशना स' जों रिलेशन जानोबा जुदि कार्टेशियान प्रडाक्टनि जुदि साबसेट जायोब्ला अके साबसेट जायोब्ला जों मा खालामगोन दा बेवहाय जोङो डिसकास खालामगोन टाइप्स अफ रिलेशन माने रिलेशना मा रोखोमनि थानो हागौ दाथ' जों मिथिबाय रिलेशना मा जायो कार्टेशियान प्रडाक्टनि मोनसे साबसेट जायो थामहिनबा बेबो जानो हागौ आरो बेनिख्रुइ खम एलिमेन्ट थायोब्लाबो मोनसे मोननै बेनि एलिमेन्ट गैयाब्लाबो बे मा जायो रिलेशन जानो हागौ स' हमना ला बे मोनसे कार्टेशियान प्रडाक्ट बेनिफ्राय जुदि आं बे एलिमेन्टखौ खोमोरना होयो अब्लाबो बियो मा जागोन मोनसे रिलेशन जागोन नाथाय बियो मा जानाय नङा होमब्ला कार्टेशियान प्रडाक्ट जानाय नङा थामहिनबा बे कमप्लिट जायाखै जोंनिया कार्टेशियान प्रडाक्टआ थामहिनबा बेयो जोंनिया कमप्लिट जानांगौब्ला जोंना मा फैगोन कार्टेशियान प्रडाक्टआव मा जागोन बियो 3 5 आव थानांगोन बेवहाय स' जोंनिया बेवहाय मा गैया 3 5 गैया स' बियो मोनसे रिलेशन जानो हागौ थेवब्लाबो नाथाय बियो मा जागोन रिलेशन जागोन बेखायनो बेवहाय आर इज ए साबसेट अफ कार्टेशियान प्रडाक्ट दङ कार्टेशियान प्रडाक्टनिख्रुइ खम जानानै रिलेशना कमप्लिटलि जायाब्लाबो बियो जुदि गैजोबाबाबो खमबो थानांगौ स' बेबो गेप जानांगौ अब्लाबो रिलेशन जागोन बेबो गेप जानांगौ अब्लाबो रिलेशन जागोन अके स' बेफोरो दाना मा रिलेशन जानो हाथावो बे रिलेशनखौ जोङो दाना नायनोसै स' नाय दाना गिबियावनो दङ जोंनिया एम्पटि रिलेशना मा जिनिस स' एम्पटि रिलेशन माने मा जेब्लानोखि जाय रिलेशनाव मोनसेबो जोंना गोरोबनाय मा गैया सोमोन्दो गोनां माने मा गैया अनजिमाफोर गैया एलिमेन्ट्सफोर गैया अब्ला बेखौ जों मा बुङो एम्पटि रिलेशन स' जों एग्जाम्पल मोनसे लानो हायो एम्पटि रिलेशननि अके स' ना बेवहाय जों मोनसे ए सेट जों हमना लाबाय अके ए सेटआव जोंना मा दङ न एलिमेन्ट्सफोरा 1 2 3 जोङो मा 4 हमनानै लाबाय बेनिफ्राय जोंना मा जागोन मोनसे रिलेशन बानायगोन जोङो अके मा जागोन बे मोनसे हारसिं सेट जानाय नङा आरो मोनसे मा थाबावगोन ए थाबावगोन अके ए 1 2 3 4 हमना लाना बे मोनसे थाबावगोन ए सेट अके बे मोनसे सेटआनो जोंनिया मा जागोन जोङो मोननै खालामना लागोन स' बेखौ जों मा खालामगोन रिलेशन बानायगोन
So A सेटआव जोंना मा रिलेसना दङ नामा A B थागोन बेवहाय आरो A माइनास B जोंना मा जागोन 10 जागोन थामहिनबा ओके स बेवहाय जोंना मा जागोन रिलेसनाव 10 जागोन थामहिनबा नाय A आरो B निफ्राय जों माइनास खालामनानै जों 10 मोनगोन नामा नाय नैनि A खौ नैबे जों जुदि A लायोब्ला नैनि B बेखौ 2 खौ B ला A माइनास B 10 जागोन नामा 1 निफ्राय 2 माइनास खालामबा 10 जायो नामा जाया इयाव नोङो जायखिजाया जिमाखौ माइनास खालाम बेनिफ्राय नोङो बेखौ माइनास खालाम बेनिफ्राय नोङो बेखौ माइनास खालाम मानिफ्राय नों जेखौ माइनास खालाम दा जोंनिया मा जानाय नङा बेवहाय 10 जों मोननाय नङा थामहिनबा बेनि बेलायाव जोङो माखा बेयो मोनसे मा जागोन मोनसे एम्पटी रिलेसन एम्पटी मा जागोन रिलेसन बे बेलायाव नैबे सोमोन्दोआ बा रिलेसना मा जागोन एम्पटी रिलेसन जागोन आरो जोंना मा मोनसे मा दंबावो सेकेन्डआव इउनिभार्सेल रिलेसन नैबे जोंना मा एम्पटी रिलेसन जाबाय इउनिभार्सेल रिलेसनाव जोंना मा जागोन इउनिभार्सेल जुदि रिलेसन जानोब्ला जोंना मा जागोन सेटआ बेनो थागोन नाथाय कन्डिसना जोंना मा जागोन नाय A B थाबाय ओके mod of A minus B greater than or equal 0 जागोन सदारा बानाय मा जागोन बेवहाय A आरो B रिलेसन जागोन आरो बे कन्डिसना मा दोङो A minus B आ 0 निख्रुइ देरसिन जागोन सदारा बानाय A minus B खालाम माने मा mod of 1 minus 2 मा जागोन minus 1 no मा जागोन बोखाना जुदि मडखौ जुदि बोखाना नायोब्ला 1 जागोन थामहिनबा बेमा जागोन 0 निख्रुइ देरसिन जाहैबाय जागोन जाया जाहैयो आरो जिखि जाया नाम्बार ला 0 निख्रुइ देरसिन जागोनसो जागोन अब्ला जोङो बे बेलायाव जायखि जाया नाम्बारानो जुदि 0 निख्रुइ बेनिफ्राय नों नाम्बार दानख'नानै हो जायखि जाया अनजिमाखौनो जायखि जाया अनजिमानिफ्राय दानख'नानै हो नों मा मोनगोन मडखौ बोखारना हो 0 नि समान मोनगोन बा 0 निख्रुइ देरसिन मोनगोनसो मोनगोन मानोना जोंहा बेयाव मड दङब्ला जों 0 निख्रुइ देरसिन मोनखायो बे बेलायाव जोङो मा बुंनो हायो नैबे मोनसे रिलेसनखौ जों मा बुंगोन नैबे जोंना मा जागोन कन्डिसनखौ जोंना सेटिसफाइ जादों माबाया नैबे रिलेसना जोंनिया जादोंब्ला जों मा खालामगोन बेखौ जों मा बुंगोन इउनिभार्सेल मा बुंगोन रिलेसन ओके बेजों जोंना मा इउनिभार्सेल रिलेसन जाबाय दा बुजिबाय एम्पटी रिलेसन आरो इउनिभार्सेल रिलेसना मा सो जों नेक्स्टआव जों मा नायगोन एबार इक्विवेलेंस रिलेसन ओके सो इक्विवेलेंस रिलेसना मा बेखौ जों एसे नायलायनोसै इक्विवेलेंस रिलेसन दा मा होनो इक्विवेलेंस रिलेसन सो इक्विवेलेंस रिलेसना जोंनिया मा जागोन नाय जोंनिया इयाव मा दङ मोनथाम जोंना मा थागोन कन्डिसन थागोन इक्विवेलेंस रिलेसन जानायनि मोनथाम कन्डिसन थागोन स बेनो जाबाय जोंनिया मेन मिथिनो गोनाङा इक्विवेलेंस रिलेसन जानो थाखाय जोंना मा दङ मोनथाम कन्डिसन दङ मा जानांगोन बेयो नाम्बार 1 आव रिफ्लेक्सिभ जानांगोन आरो मोनसेया मा जानांगोन सिमेट्रिक जानांगोन आरो मोनसे मा जानांगोन जोंनिया ट्रान्जिटिभ जानांगोन माने मा बे रिलेसना सोमोन्दोआ रिफ्लेक्सिभ सिमेट्रिक आरो ट्रान्जिटिभ जायोब्ला जों मा बुंगोन रिलेसनखौ इक्विवेलेंस रिलेसन होनना बुंनाय जागोन स दा इक्विवेलेंस रिलेसन जानो थाखाय जों मा खालामगोन बेखौ जों नायग्रोनोसै आरो रिफ्लेक्सिभआ मा जिनिस स रिफ्लेक्सिभआ जाहैबाय मा कन्डिसन थागोन बेयाव मोनसे जुदिहे इफ ओके जुदिहे A, A belong to R रिलेसनाव थायोब्ला न for all जों मा जागोन A, A belong to A थामहिनबा A आ मोनसे सेट हमना लाबाय ओके A आ जुदि मोनसे सेट जायोब्ला A आ न नियाव मा खालाम A खौ मोनसे लायोबा जागोन खारन A आथ' मोननैबो केन जागोन नालाय न मोननैबो A स मोनसे लाबा जागोन A आ belong to A गासैबो A नि एलिमेन्टसा मा जागोन A सेटआव थानांगोन जोंनिया स जोंनिया जुदि बे कन्डिसनखौ सेटिसफाइ जायोब्ला जों बेखौ मा बुंगोन
रिफ्लेक्सिव होनना बुंगोन आरो सेकेन्डआव ला सिमेट्रिक जानो थाखाय जों मा जागोन इफ सिमेट्रिक जानो थाखाय जों मा जागोन a1, a2 आ जुदि r आव थायोबा रिलेसन जायोब्ला अब्ला जों मा जानांगोन this implies a2 a1 आबो जों मा जानांगोन r आव थानांगोन अब्ला जोंना for all a1 a2 belong to a आव थानांगोन बे जाबाय जोंना सेकेन्ड कन्डिशन माना बुंदो a1 a2 आ जुदि r आव थायोब्ला अब्ला जों मा जागोन a2 a1 आबो जों मा थानांगोन r आव थानांगोन माने रिलेसनाव थानांगोन ओके ट्रेन्जेक्टिव नाय जुदि a1 a2 belong to r आव थायोब्ला आरो and a2 a3 आ जुदि r आव थायोब्ला माने रिलेसन जायोब्ला अब्ला जों मा जागोन this implies a1 आरो a3 आबो जों मा थानांगोन r आव थानांगोन for all a1 a2 a3 belong to a okay so जोंनिया for all a1 a2 a3 आ a नि थाखाय न a से नि एलिमेन्ट जानायनि थाखाय मा a नि थाखाय जोंनिया मा थानांगोन गासैबो नैबे कन्डिशना सेटिस्फाई जानांगोन अब्ला जोङो बे कन्डिशनखौ जों सेटिस्फाई खालामनो थाखाय जों मा खालामगोन मोनसे सपोज हमनानै ला मोनसे सेट जो सानखा ओके लेट न a is equal to जोङो हमना लानि 1 2 3 a आ मोनसे जोंना मानो सेट जाबाय स' दाना जों मा खालामगोन बेनि जों मा खालामगोन दानिया कार्टेशियन प्रडाक्ट दिहुनगोन कार्टेशियन प्रडाक्टआ जाबाय मा a क्रस a माने मा a निनो a डाबल थामहिनबा 1 2 3 क्रस 1 2 3 जेनेबा बेनि जुदि क्रस प्रडाक्ट जुदि दिहुननांगौ जों मा खालामनांगौ मा खालामगोन कार्टेशियन प्रडाक्ट जुदि दिहुननांगौबा कार्टेशियन प्रडाक्टआ जों मा जागोन 1 1 मोनसे 1 2 मोनसे 1 3 मोनसे 2 1 मोनसे 2 2 मोनसे 2 3 मोनसे 3 1 मोनसे 3 2 मोनसे आरो 3 3 नैबे जाबाय जोंनिया मा अर्डार पेयर्स न नैबे जाबाय अर्डार पेयर्स स' नैबे जाबाय जोंनि मोनसे मा कार्टेशियन प्रडाक्ट स' नैबे दा कार्टेशियन प्रडाक्टआ इक्विवेलेन्स रिलेसन नंगौना नङा बेखौ जों नायनांगौ स' बेखौ जोङो इक्विवेलेन्स रिलेसन बुंनो हागोन जेब्लानोखि नैबे मोनथाम कन्डिशना सेटिस्फाई जागोन स' दाना बे मोनथाम कन्डिशनखौ जों बोरैहाय नायगोन माने बे जे बेयाव गोलैनाय माने बेवहाय थागोन ना थाया दानाबा नाय बे रिफ्लेक्सिभ जानांगौबा जोंना मा नांगौ रिफ्लेक्सिभ जानांगौबा रिफ्लेक्सिभ जानांगौबा जोंना मा थानांगौनो a आरो a आ रिलेसन थानांगोन माने नैबे रिलेसनाव नैबे r माने नैबे रिलेसन बे रिलेसनाव माबा थानांगोन a आरो a थानांगोन माने मोननैबो a माने मा समान समान मोननैबो थानांगोन माने एखे अनजिमाया for all a belong to a स' बे जाबाय a सेटआव थानाय एलिमेन्ट नैबे a ओके स' दाना नाय a माने मा 1 1 खौ जुदि लायोबा a लायोबा a जागोन 2 2 लायोबा a जागोन 3 3 लायोबा जोंना मा जागोन a जागोन थामहिनबा बेनि रिलेसनाव जों मा दोङो 1 1 दोङो 2 2 दोङो आरो 3 3 बो दोङो स' बे मोनथामा जुदि थायोब्ला बेयाव जोंनिया जाहाथे जोंनिया मोनथाम नाम्बार दङ स' बे मोनथाम नाम्बारनिफ्राय बे जुदि मोनथाम नाम्बारनिबो जुदि जोंनिया एखे एलिमेन्ट्सआ जुदि पेयार जायोब्ला बे एखे एलिमेन्ट्सनि पेयारा जुदि थाफायोब्ला बेफोरबायदि रिलेसनखौ जों मा बुङो रिफ्लेक्सिभ रिलेसन बुंनाय जागोन बेनि बे बारा जोंनिया रिफ्लेक्सिभ जाबाय स' अब्ला बे रिलेसनआ जोंनिया मोनसे मा रिफ्लेक्सिभ रिलेसन आरो सेकेन्डआव नाय सिमेट्रिक स' सिमेट्रिक जानोबा जों मा थागोन सिमेट्रिकनि थाखाय जोंना कन्डिशनाव मा होनाय जुदि a1 a2 आ जुदि r आव थायोब्ला माने मा 1 2 थायोबा बे 1 2 गोनाङा जुदि r आव थायोब्ला रिलेसनाव थायोब्ला a2 a1 आबो रिलेसनाव थानांगोन माने मा बिनि उल्था नाम्बाराबो मा थानांगोन रिलेसनाव थानांगोन अब्ला जों मा बुंगोन बेखौ सिमेट्रिक होनना बुंगोन न for all a1 a2 आ a आव थागोन a1 a2 आ मा a सेटआव थागोन माने दाना नाय a1 a2 आ मा a सेटआव दङ माने मा 1 2 हमना ला बेखौ 1 लायोबा b2 जागोन नैबे a1 जायोबा बे a2 जागोन बे a1 जायोबा बे a2 जागोन बे a2 जायोबा बे a1 जागोन बिदि आरो हमनानै ला ओके स' दाना जों मा खालामगोन दानियाबा बेवहाय नाय नैबेयाव नाय a1 a2 दङ गैया स' a1 a2 माने मा नैखो ला 1 2 खौ जों मा
1 2 मा a1 a2 अब्ला जों मा थानांगोन a2 a1 थानांगोन माने मा 2 1 थानांगोन स 2 1 दं नागिरबाय दं 2 1 दङ स बे जाबाय मा 2 1 आरो जुदि नोङो माला 1 3 खोमा a1 a2 ला 1 3 a1 a2 आरो मा थानांगोन बेनि उल्थायाव थानांगोन उल्था माने मा नैबे a3 a1 दङ न 3 1 आरो नों जुदि माखौबा लायोब्ला मा दं बेवहाय 2 3 होनाय 2 3 खौ लायोबा जोंना मा थानांगोन 3 2 थानांगोन ओके स बेफोरबायदि जोंना मा उल्था उल्था नाम्बार गोनां अनजिमाफोरा थानांगोन स थाफायोब्ला जोङो मा बुंगोन बेखौ मोनसे सिमेट्रिक रिलेसन बुंनाय जागोन स जोंना नैबे मा जागोन नैबे मोनसे रिफ्लेक्सिभबो जागोन मोनसे मा सिमेट्रिकबो जागोन बे रिलेसनानो जोंना मा जासिगोन रिफ्लेक्सिभ जाबाय आरो सिमेट्रिकबो जाबाय स दाना मा नाय मोनसे मा दङ जोंनिया ट्रेन्जिटिभ जानांगौ मा जानांगौ नाय ट्रेन्जिटिभ जानांगौ मा होनो a1 a2 जायोब्ला a2 a3 थायोब्ला मा थानांगोन a1 आरो a3 थानांगोन माने गिदिंनाय बायदि जायो माने a1 a2 थागोन आरो a2 a3 थायोबा a1 a3 थानांगोन माने बबेयाव बे रिलेसनाव थानांगोन अब्ला नाय जोंनि ला a1 a2 ला a1 a2 माने मा 1 2 आरो a2 नाय जोंना मा नाय नैबे a1 a2 दङ नैयाव न 1 2 आरो 2 3 नैबे नाय 2 3 दङ नाय a1 a2 आरो नैबे a2 a3 माने मा a2 a3 स नैबे मा a2 a1 जायो खिन्थु नैबे जानाय नङा ओके स नैबे a1 a2 a2 a3 अब्ला जों मा थागोन नैयाव 2 3 दोङो अब्ला 2 3 जुदि थायोब्ला जों माबा थानांगोन a1 a2 a2 a3 आरो मा थानांगोन जोंना a1 a3 थानांगोन a1 a3 माने मा 1 3 थानांगोन स बे 1 3 नै 1 3 दङ बेवहाय स बे जागोन 1 3 अब्ला जों मा जागोन 1 3 जाहैबाय आरो जों आरो मोनसे मा बुंबावगोन नाय इक्वुअलि आरो मोनसे लिरबावनाय जों मा दंबावनाय जों जुदि नैखौ लायनाय 1 3 लायबाय न a1 a2 a1 a2 लाबाय मा जागोन a1 a2 आरो जों मा दङ 1 3 आरो 3 2 दङ नै a1 a2 a2 a3 आरो जोंनियाव a2 सॉरी 1 3 थाबाय ओमफ्राय 3 2 थाबाय ओके स मा थागोन 3 2 थाबाय 3 2 थायोब्ला जोंना मा जागोन याव 3 2 आरो 1 2 थानांगोन बेहाय स नै 1 2 दङ बेहाय 1 2 एबा 1 2 स बेफोरबायदि जुदि थायोब्ला रिलेसन ओके स बेफोरबायदि a1 a2 a2 a3 आरो a1 a3 थाहैबाय आरो 1 a1 a3 a1 a2 a2 a3 आरो a1 a3 बिदि थायोब्ला जोङो बेखौ जों मा बुंगोन ट्रेन्जिटिभ रिलेसन होनना बुंनाय जागोन स बेवहाय जोङो मा दङ सेटिसफाइ जायो बेखौबो नैबे जाहाथे जोंना नैबे एलिमेन्ट्सफोरा मा नैबे अर्डार पेयारफोरखौ मा जोङो नैबे मोनसे रिलेसननिफ्राय लानाय जादों ओके जाहाथे नैबे रिलेसनखौ नैबे लानाय जादों स अब्ला बे मा जागोन नैबे रिलेसना रिफ्लेक्सिभ जाबाय सिमेट्रिक जाबाय आरो ट्रेन्जिटिभ जाबाय थामहिनबा नैबे रिलेसना मोनथामबो कन्डिशनखौ जोंना मा जागोन सेटिसफाइ जाबाय अब्ला जोङो मा ए रिलेसना न ए रिलेसना जोंना मा जागोन इक्विवेलेन्स रिलेसन जागोन देन न इट इज कल्ड मा इक्विवेलेन्ट रिलेसन EQUIVALENT इक्विवेलेन्स रिलेसन बेदिनो मा जागोन इक्विवेलेन्स रिलेसन जाबाय स बेनो जाबाय जोंना रिलेसननि सिनायथि ओके जों दाना मोनसे एग्जांपल लाबावनाय रिलेसनखौ स मोनसे एग्जांपल नायनाय जोङो स बेखौ फोरमायथ'नोसै रिलेसननि थाखाय जोङो मोनसे एग्जांपल दङ नाय एग्जांपल 4 ना बिजाबाव दं जों मोनसे एग्जांपल 4 जोंना मा दङ नाय आं डाइरेक्ट सलुसन बानायगोन बेयाव जोंना सेट होनाय दङ मानो दङ बेवहाय हमना लाबाय मोनसे सेटखौ ए हमना लाबाय आङो 1 2 3 बिदि दङ
ओमफ्राय माजों रिलेसन दङ डिफाइन रिलेसन माने आराव जोंनिया मा होना दोननाय दंखायो जोंना मा दङ रिलेसना बेवहाय जोंना होना दोननाय दंखायो रिलेसना 1 1 2 2 3 3 1 2 आरो 2 3 ओके बिदिनो दङ जानोबा दानाबा जों मा खालामनो नाय बेवहाय नाय बे मोनसे रिलेसना नैबे मोनसे सेटनिफ्राय जानाय रिलेसना नैबे रिलेसना माने नैबे मोनसे सेटनिफ्राय बे रिलेसना बोरै जाखो माने मा बेवहाय जोंना ए मोनसे दंबावो ए 1 2 3 आरो बे मोननै रिलेसननिफ्राय जों मा खालामो क्रस प्रडाक्ट खालामनानै जोङो खायसेखौ जों बेवहाय सोबाय माने खायसे सोबाय जों बेनिफ्राय नैबे जेरैबायदि क्रस प्रडाक्ट खालामनानै जोङो बेखिनिखौ मोनदोंमोन ना बेनिफ्राय जों मा खालामखो नैबेखिनिखौल'सो जोङो सोबाय बेवहाय मोनसे रिलेसन खालामनानै बेखिनिखौनो स' बे रिलेसननिफ्राय जोङो नायनानै जों बुंनांगौ जे बे रिलेसना सिमेट्रिक जागोन ना रिफ्लेक्सिभ जागोन ना जाया सिमेट्रिक जागोन जाया बा ट्रान्जिटिभ जागोन ना जाया स' बेवहाय नाय जाहाथे जोंनिया बेवहाय जोंनिया मा दङ 1 1 दङ 2 2 दङ 3 3 दङ जाहाथे बे मोनथाम नाम्बारनिबो ए फोरा दंजोबो गासैबो स' दङब्ला बेखौ जों मा बुंगोन रिफ्लेक्सिभ जागोन न सिन्स माने जोंनिया 1 1 no 2 2 आरो 3 3 belong to R no it is a मा जागोन जोंनिया reflexive relation बे जाबाय जोंनिया मोनसे मा reflexive relation दानाबा बे सिमेट्रिक नंगौना नङा बेखौ जों नायनांगौ स' सिमेट्रिक नंगौना नङा बेखौ जों नायनो थाखाय जों मा खालामनांगोन जोङो A1 A2 थायोब्ला A2 A1 थानांगोन स' जोंना मा दं बेयाव A1 A2 दङ A2 A1 गैला अब्ला गैयाबा जोंना मा जागोन न सिन्स न A जों मा लिरगोन बेयाव 1 2 belong to R but मा जाया A2 A1 does not belong to R it is मा जागोन not a symmetric SYMMETRIC बे मा जानाय नङा बे मोनसे सिमेट्रिक रिलेसन जानाय नङा स' बे मोनसे मा जाला सिमेट्रिक रिलेसन जालिया स' दाना नाय एबार माने जोङो ट्रान्जिटिभ स' ट्रान्जिटिभ जानांगौ मा जागोन जोंनिया 1 2 2 3 आरो 1 3 थानांगौ अके स' जोंनिया बेयाव मा दङ 1 2 थ' दङ 2 3 बो दङ 1 3 गैया बेवहाय नाय 1 3 गैलालाय 1 1 सो दङ 1 3 गैया अब्ला बेबो मा जानाय नङा ट्रान्जिटिभ जानाय नङा अके अब्ला जों मा होगोन सिन्स 1 2 belong to R and 2 3 belong to R but 1 3 does not belong to R again it is not a transitive बे मा जानाय नङा मोनसे ट्रान्जिटिभ रिलेसन जानाय नङा स' मा जाखो नैबे रिलेसना जोंनिया मा only रिफ्लेक्सिभ जाबाय आरो मा जाया सिमेट्रिक आरो ट्रान्जिटिभ जाया स' बेखायनो बे मोनसे मा जानाय नङा इकुइवेलेन्स रिलेसन जानाय नङा अके स' दाना मा जोङो बे रिलेसननिफ्राय जोङो मा खालामगोन गोबां कुइसनफोरखौ जोङो एक्सारसाइजनि गासैबो कुइसनखौ जोङो नेक्स्ट भिडिअ खालामजोबगोन स' बे जाबाय मोनसे इन्ट्रडक्सनमोन स' दिनैनि बे भिडिअआ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय